Namanya bebsa bunji Italy, anu ko manci moजां मालाबाबो जेबर हारिनि नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ क्लिप होगोन आं बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायना लाग्रो आं बिनि उनाव डिसकासन खालामगोन नायगोर भिडिअ क्लिपखौ खुलुमबाय रायजोफोर आं दा मोनसे होनबावनो नागिरदों आरो केम्पेइननि बागै बे केम्पेइनथ' आं ओरैबायदि रागा जोंबायना बे केम्पेइन साला बैथालि बुन्दिखौ साला एसे गाज्रि बियो आसुर मोनबाय आङो साला बे गथ'नि मोखांखौ नुवाखै नामा नोंनो फैयै नोङो खनथाम खनब्रै जाबाय नोङो फैनानै जाफैबाय नुलांबाय नोङो मा हिसाबै नोङो बे रन्जिखौ इसेबां बरायखो नोङो बैथालि बुन्दि मानो सिगांनिफ्राय नोङो बेबायदि साना लाबानो खामानि मावना लाया जेन'बा हिनजाव मानसिखौ साननांगौब्रा हिनजाव मानसिया लाइ होआबा हौवा मानसिया लाफाखानो हायो नामा ओइ बुन्दि बैथालि केम्पाइ नों मासिबां थगायसुलि साला थगाय नों जायखौ बेखौनो बुरखानाय एकदम बिदि बख्लां जागासिनो नामा नोङो बे फिसा बुन्दि बैथालि आं नोंखौ मानसि मोजां होना मालाबाबो जिबनावबो नोंखौ आङो मोदायजोंबो रायलायनाय नोंखौ आङो ओरैबायदि गाज्रि बुंगोन आं मिथिबाय केम्पाइ आं नोंखौ मोजां बुंखायासै हले सानसे बेलासि नोङो ओरैबायदि जामिलाव गब्रायगोन ना केम्पाइ आं नोंखौ सैखाया ओरैबायदि आङो दुखु मोनखाबायना बाजारि बुन्दि हौवा थोनो रोङै हौवायाबो सानै साथाम गारना फैखाबाय नोङो आरो दासिमबो खयजन हौवा नांगौ नोंलाय बे फिसा बुन्दि गारि सा फालागासिनो मोनलाय बैथालि खान्दा साला एक्टिं लानायबाथ' रिल्स गानायबाथ' हाला हौवा बरायग्रासो नुखायो बुन्दिखौ हौवा बरायहरग्रासो नुखायो एक्टिं रिल्स गानायफ्रा हौवा बरायहरग्रासो नुखायो नै आंना फिसाला सासे बावै फैलाय रायजोफोर नाय नोंसोरो दिनै आंनि फिसाला सासे सेंग्रा दंबायो सेंग्रा जालायबाय फिफाजों समान जाबाय फिसालाया नै आंनिखौ नाय माबायदि बे केम्पाइनि गोसोआ साला माबायदि गाज्रिनि गोसो साला केम्पाइ बुन्दि नोंहाबो फेमिलि दङ नों मानो बिदि खालायना लाया बाजारि बुन्दि दिनै नोंनि थाखाय आं गाबनांबाय दिनै आं सोरावनि सिफाय नायदों दिनै आलदा खालायनायदों मानो गावसोर नांगौ नोङो केम्पाइ बुन्दि बैथालि बाजारि दिनै आंनि सोराव नस्थ' खालायदों नायदों नोङो बुन्दिलाय नोंहाबो फेमिलि दङ आंबो फेमिलि दं मानो बिदि खालायना होआ नोङो नोंसोर बुजिनांगौ एसे सिनायनांगौ हौवानि माथाफ्रा माबायदि नोंसोर बुजिनांगौ साला हिनजाव माहारिया सोरबा बेबायदि जौनि सा फालियो थानो हायो मानो थानांगौ बेबसा बैथालि बुन्दिफ्रासो बिदि जानो हायो दा बुन्दिलाय बैथालि नोंनि माबाखौ आं मिन्थिया साफा मिन्थिजोबो नों अबेहाय मा खालायदों मा खालाय आं साफा मिन्थिजोबो बाजायलाय बिख्ल' नोङो हौवानिफ्राय देख्लाखैबा सख्ल'नो जानानै इसेबां देख्लां जाजोबबाय नोङो बुन्दि साफा नोङो आंनि हौवानिफ्राय गासिबो देख्लां जाजोबो नोंनाव दङ हौवानि फैसा नोंनाव दंजोबो गासैबो नोंनो जाजोबदों बुन्दिलाय नों शपिं खालायोमोन हौवाखौबो लानानै दिनैसिम आंनि हौवाया आंखौनो लानानै शपिंबो खालायफेराखै जेरावबो लाङाखै जेबो खालायाखै नोंनि थाखायनो नोंनो आदा खालायजोब्बाय आंनि हौवानि मेलेमखौ नोंनो जाजोब्बाय साला मुहुनि होनानै नोंनो दाउखा होनो नागिरदों अननाय गैया नोंनाव बुन्दि बाजारि नोंखौ आं मोजां नाथ' मालाबाबो मोजां नाथ' नों माबायदि जागोन सानसे नुबाय नङा होमबा भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नुबाय रन्जय ना रनन्जय बे रन्जयनि बिसिया दिनै गाबै मा बाथ्रा बुंखो केम्पाइ ना सेम्पाइ बेखौ मा बुंहरखो दा दिनै लाबोआबाबो खिन्थु आं लाबोबाय गोबां मानसिफ्रा बुंगोन आंखौ डलारनि थाखाय लाबोदों माबानि थाखाय लाबोदों हेन्टेननि लाबोदों मालायनि फेमिलि बेकग्राउन्डआव दाहाब नानानथा रोखोम बाथ्रा होनो खिन्थु आं गोसोजों जेखौ मोनदांदों बेखौथ' आं नोंथांमोननो फोरमायनानै होगोनथ' दाया सोरनाव दं दा बेखौ आं एसे जास्ट आंनि मोनदांथिनि गेजेरजों नोंथांमोना आं बिजिरना होनो नागिरदों दिनै सानै मानसिनि कल रेकर्डिं रायलायनायखौ आं नुबाय जाय इउटुबारफ्रा रन्जयजों कल रायलायनानै बेजों सोंहरनाय जे बियो दा बाहा दं न'आव गैयानो दा बिसियाथ' बुंखाबाय आं बिसिनि खोथा बुंगोनसै नोंथांमोना खोनाखाबाय बिसिया बुंनाय बायदिब्ला बे सोरनो सेम्पाइ ना मा सिगाङावबो माथो सोरजोंबा हाबा जाखानाय हौवा गारखानाय हेन्थेन माबा माबि होननानै खोनाबाय आं बेखौसो बुंनो नागिरदों गमामा जुदि रन्जय बिसिया होननाय बायदिब्ला बेयो जुदि हौवा गारखानाय मानाय बा गुबुनजों अब्ला दा बै गारनायखौ आं बेखौ गना लाबाय बियो बिनि जिउआव सानस्लाबनो हायैयाव बुहुलाव मिस्टेक जाबोनानै बे खामानिखौ मावफ्लांबाय दा मावफ्लांनायनि उनाव जोंहा सुद्रायनांगौ सम दंना गैया गाग्लिनबायबा जोंहा सुद्रायनांगौ सम दंना गैया निसय दङ जुदि सुद्रायनांगौ सम दङब्ला बिथाङा दिनै आरो गुबुनजों हाबा जाबावनानै होमबा बे फिसायनि थासेयावबो आरो बे बोरै गुबुनजों देहायारि सोमोन्दो लाखिखो कुइसना बेयाव सिखारदों आंना नोंबा आं न'आवनो हमनो हायो सोरनो केम्पाइ ना माबा केम्पाइ बियो माने दासिमबो गाव जाय हौवाजों हाबा जादों बेजों निसय बेहा गोजोननाय गैया जुदि रन्जय ब्रह्मनि बिसिया बुंनाया जुदि थारब्ला जुदि थार नङाबाथ' नङासै जुदि थारब्ला माने बियो गुबुन हौवा गारखाना फैनाय होन्दोंथ' बियो आं बेखौ लानानैसो आं दिनै बुंदों थारमाने आंनि जाहैबाय मा गुबुन हौवाजों जुदि हाबा जानानै फैखाबाय बा माबा मोनसे जाखानायमोनब्ला हौवा गारना फैखानायब्ला दानि हौवाजों जुदि हाबा जादोंब्ला आरो बेजों मोजां रायजो जादोंमोनब्ला नों बै गोरोन्थिनि थाखाय नों गावखौनो बिराद गिदिर मोनसे नों मिस्टेक मावखाबाय बेनिफ्रायनो नों गावखौ सानख्लायनो हाबाय बुजिनो हाबाय आं मा मावबोखो आरो आंनि गोरोन्थि ना सोरनि गोरोन्थि बेखौथ' नों मिथिखाबायमोनथ' अब्ला नों बेहायनो नों गावखौ सुद्रायनांसिगौमोन आरो सुद्रायनानै नों मोजां मानसि जानो सोलोंनांसिगौमोन नों दा नों मोजां मानसि सोलोङाबालानो माबा रन्जयजों गोसोथोलायबावबायनो बिराद गोसोथोलायनो हेन थेननो माबानो बेथ' बोरै जाथावगौ बियो हा
फिसाइ थाबाय आरो नोंहा सिगाङाव रेकर्ड जाखाबाय सिगाङाव रेकर्ड जाखानानै नों दिनै हाबा जानानै ओमफ्राय रन्जयजों बोरै लोगो मोनफिना बोरै जाबावखो नों गोसोथोलायनाय हाबाखौ बेथ' इम्पसिबोल नङा होमबा बेखौथ' जेरै दा होननाय बायदि रन्जय बिसिया होननाय बायदि न'खर सिफायग्रा हिनजावसो जाबाय नों दाथ' दा जों बेखौसो जों गनायना लानांगोन न'खर सिफायग्रा हिसाबै हो आरो मोनसे खोथा रन्जयखौ आं बुंगोन आरोखि आं रन्जयनि कल रेकर्डिं रायलायनायखौ आं खोनासंबायथ' सानै इउटुबारनि बे बिथांमोना बानायनायावहाय बिनि बाथ्राखौ हमबाय थादों आं साला दासिमबो बियो दायनिगिरि जाबाय आरो बिनि बाथ्रायाथ' दासिमबो बियो खेमफ्राइखौ गारनो हायै साइस रायलायगासिनो दं बियो बिराद मोथो मोजां मोनोमोन माबामोन आरे नों बे बाथ्राखौ नों दा मा बुंबाय थानांगौ नों दा मा नों बुंबाय थानांगौ नों बे बाथ्राखौ सिगां जाफ्लांबायमोन जाबाय थांनो होदो नों बेखौ गोथो मोजां मोनोमोन माबामोन हेन्थेमोन नों बे हिस्ट'रिखौ नों मानो होबाय थानांगौ दा नोंथ' बेखौ होनाङा दा हा नोंनि साइसआव नों दा बेखौ लानायनिसो पलिसि दं नोङो मा सरलपारायाव हा बायखाबायमोननो खेमफ्राइखौ लानो थाखाय बिनि दिमागखौ नायदो अब्ला नों रन्जयनि दिमागखौ सरलपारायाव हा बायखाबायमोननो हो माने बेहाय बियो खेमफ्राइखौ लानानै थाहैसिगौमोन आरोखि गावनि गिबिखौ गारसिगौमोन होमबा गिबिनि बै गथ'फ्रा मा जागौमोन बिनि फिउचाराव मा जागौमोन हा गिबि हिनजावा दाना गाज्रि जालायबाय बेथ' नङाना रन्जय भाई बेथ' नङा आं नोंनि रायलायनायाव हमदों नोंगौ नों गाबदों दुखु जादों गामियाबो नोंखौ रागा जोंदों खेबसे नङा खेबनै जाबाय नोङो आरे खेबसे नङा खेबनै जानायाव सोर गामिया रागा जोङालै सोर गामिया रागा जोङा गामिनि मान सनमान जानायनि खोथा दं गामियाव उन्दैफोर देरफुनाय लाइमोन एडलेसेन्सफोर दङ बिसोरखौ फेदेरनाय फोलावनाय बिसोरखौ गियान होनायनि बाथ्रा दङ गामिया मानो दुखु मोना जानो गामियाथ' दुखु मोनखागोन ना हा नों खेबसे नङा खेबनै जाबाय खेबसेखौथ' बयबो रेहाय होयोबा सोर रेहाय होआ मानसि हिसाबै गादलिनो बयबो गादलिनबाय नोंखौ गामिया केमाहा होबाय केमाहा होनायनि उनावबो नों दिनै आरो बेबायदि जाबावबाय नोंखौसो गामिया फोथायगोनलै हा आंथ' नोंखौ दा फोथायनो हायाखै मानो होननानै बुङोब्ला नों जे बुंदों रेकर्डिंआव जाबाय थानायखौ बाथ्राखौ नों बुंबाय थादों जे नों बेखौ बिराद मोजां मोनोमोन मायोमोन बे खोथाखौ नों खिथाबाय थानांलाब्रा नों बुंबाय थानांला आरो दाथ' नों हा बायनाय हेन माबा माबिसो ओंखारबावबाय सरलपारायाव हा बायदोंनो मादोंनो थाहैनायनि बाथ्रा आरो दिनै नोंनि हिनजावा बुंनाय बायदिब्ला दिनैसिम नोङो नोंनि बिसिखौ लानानै शपिं खालामफेराखै खिन्थु नोङो दिनै खेमफ्राइखौ लानानै शपिं खालामनाया 1000 बार जाबाय देट मिन्स नोङो नोंनि बिसिनि थाखायबा नोङो बेखौ हाथाय बाजाराव लांनानै नों शपिं खालामनो लांफाया माफाया फैसा गारा थारमाने खिन्थु गुबुननोबा नोङो नोंनि गोसोथोलायनोबा हाबा जानानैबो आरो नों गुबुननो गोसोथोलायबावनानै 1000 फैसा नों गारनो हायो वाह बिदि बिराद साननो गोनां बाथ्रा ना आरो नोंथाङाथ' सासे माबाबो ना नोंथाङाथ' सासे फिल्म इन्डास्ट्रिनि फिल्म जगतनि मानसिबो नोङो स' नोंबो एसे बुजिनांगौमोन दाथ' आं नोंखौसो हमदों दा बेनिखायनो बिथांमोननि सायावहाय जुदि रायजोआ माबा मोनसे खालामनो हायोबा स्ट्रिक्ट मोनसे डिसिसन लादो आरो बे बारनिफ्राय बेखौ गोरा मोनसे लिरना दोनखादो जुदि बेफोरबायदिनिफ्राय सेकेन्ड टाइम जाबावोबा बेखौ गामियाव नोंसोरो दोनगोन ना दोना ना गामिखौ बे नागारनानै थांनांगौ बेनि डिसिसनाव नोंसोर जादो आरो खिन्थु हायोब्ला गामिया आं रन्जयनि गामिखौ बुंहरदों अननानै गामिनि प्रेसिडेन्ट थायो गावबुरा थायो मेलेमजिबि थायो बुद्धिजिबिफोर थायो बिनि हिनजावनि मोखांखौ नायनानै आरो बिनि हिनजावनि मोखां आरो गथ' गथायखौ नायनानै रन्जयखौ जेराव केमाहा होयो गामिया बेखौ आं अननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरदों आरो जेन' खिन्थु सेकेन्ड टाइम आरो जाखाबाय दा बियो दा थार्ड टाइम जुदि आरो जिउआव जाबावोबा बेखौ नोंसोरो गामिया डिसिसन लाबानो जाबाय आरोखि बेखौ गामियाव दोनो ना दोना बे बाथ्राखौ नोंसोर डिसिसन लादो खिन्थु दासिमबो बे मानसिखौ आं सोलायनाय बायदि साइज नुवाखै आरो बिनि रायलायनाय साइजखौ नायनानै बुंगासिनो दं आं दै बिनि रायलायनाय साइजखौ माने बेफोरबायदि रायलायनो नाङा ना मानसिया नोंगौ नों बिराद दुखु जादों बेखौ आं मानिबाय नों दुखुजों बुंबाय नों दुखु जानाय मानसिनि रायलायनायाव एसे माबा थानांगौबा माया थानांगौ अनजानाय मोजां मोनजानाय थानांगौथ' दा नोंनि बुंनाया नों जुदि दुखु जादोंबा बेखौनो रिपिट खिथाबाय थायोबा बेजों गोसोथोलायनाय मानाय मुलि फाननाय उन्दुनाय मानाय हेन्थेनखौनो नों होनबाय थायोबा हा बायनाय थानायखौनो जुदि नों होनबाय थायोब्ला बोरै जानांगौ जाखो नोंनि बाथ्राखौथ' नोंनि भिडिअखौथ' दिनै नुजोबदोंना बयबो गामिनि मानसियाबोथ' नायगासिनो दंना नुदोंना नोंखौ नोंनि बुंनाय बाथ्राफोरखौ नों दुखु जादों मानिदों दे खिन्थु नोंदि माखासे बाथ्रा बुंबाय थायोसै खिन्थु आंनि रिकुवेस्टआ बेल'नो हाजार हक बर' मानसियानो आरो नोंगौ समाजा बिदि बिराद मोनसे गाज्रि गुबुंले जायो
आरो समाजनि उन्दै उन्दैखौ जों बुजायनांगौसो जों फोरोंनांगौसो जों गियानसो सोनांगौ बिसोरनो नङा होमबा आंनिबो फिसा नोंनिबो फिसा मोजां जानांगौनि बाथ्रा दङ नङाबा आंनिबो फिसाया बेबायदिखौ सोलोंगोन नोंनिबो फिसाया बेबायदि आखुखौ सोलोंगोन हा नोंबो बादा होआ आंबो बादा होआ आंबो इनिसियेटिभ लानो हाया नोंबो इनिसियेटिभ लानो हाया बिदिजोंबो जानाय नङा ओंखायनो इनिसियेटिभ लानानै गामिया डिसिसन लाबानो जाबाय बेखौ अननानै हायोबारि हायहोदो आरो नेक्स्ट टाइम जुदि जाबावोब्ला बेखौ गामिनिफ्राय होखारहरो ना मा खालामो बेखौ गामिया खालामदो आरो बिनि थाखाय बे दारिनि थाखाय नोंथांमोना माबा मोनसे फाइन फोनांबानो जाबाय आरोखि गामियावथ' नियम थाखाय बिदि फाइन फोनांनाय हो नोंथांमोनाव बेसेबां फाइन लायो नोंथांमोना लानानै बेखौ माबा खालामबानो जाबाय आरोखि बिनि बिसिनि रन्जयनि बिसिनि मोखांखौ नायनानै आरो फिसाफोरनि मोखांखौ नायनानै नङाबा आलाय सिलाय जागोन गथ'फ्रा बेखौ आं गामिनिसिमबो आं खावलायहरबाय आरो नेक्स्ट टाइम जाबावोबा नोंथांमोना मा डिसिसन लादो खिन्थु मोनफ्रोमबो बे आयदानि सायाव भाइरालनो माबानो हिन्दोनि सायावहाय जों नागरिकफ्रा बयबो जों सांग्रां जानांगोन आरो जोंहा जेसेबां हायो नों जेखौ मिथिगौ नुदों बेखौ नोङो नुसे नुनानै नोङो खाना मेगनजों जों नायनो नाङा मेगना जुदि नुखाबायबा नों समावनो जों बुंनांगोन जोंनि फंबाय बिनानावमोनखौबो जों जुदि गाज्रि बेबहार हरदोंबा जों जायगायाव बुंनांगोन बिसोरखौ गोरा गोरि बुंनानै माथो लाबाय नों खेबथाम खेबैबाबो नों बेखौ बुंनांगोन बुजायनांगोन बेफोरबायदि जों इनिसियेटिभखौ जों लालायनांसिगोन आरोखि आं बेखिनि बुंनानै खावलायबाय गोजोन्थों